बैग्रि फिथाइ जानो नागिरदों लोगोफोर जानोबा फै लोगोफोर एभेलेबेल प्लाम ट्री जोबनो गैयै बैग्रि बिफां दं जों गामियाव दे फिस्ट्रिनानै होदे लागाय टेस्ट खालामनायसै एसे बरिया फेन्टास्टिका नै जानोसै जानोसै नै जोंहा गोमोन गोमोननो दिनै गैया नामा प्लास्टिक लाबोनायावबो गैया सोलाबाखौलाय संख्रि गोलैजोब्बाय नै दावरावलाय बिसोर जानायाव बेखौ मोजाङै रानदो नै बाथोन दखाय मालायनिखौसो नुबाय मा गानदों नोङो थाबिस नै बानलु बाथोन बरिया बरिया डेन्जार गोदैखा जासिजोब्बाय नै लोगोफोर बैथ' नोगोर जाखाबाय दां बै मानसिया नैबे बिनिखौ बुस्लाय बेनो हलाय भिडिअखौ आं बावनो दोनथ'नाय जासिगोन लोगो नोंथांमोन थेंक्स फर वाचिं बाय बाय लोगोफ्रा